खा स्राङो खा तंथावो खाथोथों माङो तमानि हिंके ओ महाराजानि तैदुल मानि बाय तिनि थानसानि मारिओ गुबुन पार्टीनो याकारै 11 फेमिलिनि 28 बुटार सिनि त्रिपुरा मथानि बानावो र फाइखा आबरगनो एसे आं डिस्ट्रिक्टनि चेयारमैन हिसाबै ते अरो बिसिनिबो ऑब्जर्वर हिसाबै मरनो आंलाजाखा लगेव संनो तिनि टीडब्ल्यू प्रेसिडेंट किला ब्लॉकनि ते टीडब्ल्यू एग्जीक्यूटिव मेंबर रीजनल प्रेसिडेंट हागे सिं बरगनो जतनो लामजाखा ओ लामजाक मानि बरक फाइबनि काइसानो नाहरमों बसकाङो थेराङो अ हानि बसारक हानां पेनां खाइजाक माननो कष्ट सयलियाङै जोंबो जांगरि खावै अ हानि बसाङै खरांति हासेनाय एक समय कुमारी मदती रूपश्री सरो ओ हानि बाङै सभा खायै बरक साक साकनो राइफल बसलै चामानि हाय तिनि बरक बस समाय तांखा बाइके ओ त्रिपुरा मथानि फ्लैग महाराजानि तैदुलमानि फ्लैग न रङै तिनि समाय तांखा जे त्रि त्रिपुरा हा फियक जाया साक जोंबो हा दफानि बाङै खरांति जानाय ते सभा खायनाय हायनैनो बरक तिनि फाइका बरनो लामजाक सखा जों जत पालके हामबाय नों तिनि तमाने बाङै त्रिपुरा मथाबो जयनिं र फाइका सागरे गुबाग्रानो हाजागै मा फाजा ओंके आगे नों बर पार्टी ओ खाइबा बीजेपी पार्टी खाइदों तान बाय नों बीजेपी न जाजालिया जाजागलै आं सेमा Onye patia kada chiri tipra mata pate phanyaro no khabai khowai lam onye patia kada chiri tipra mata pate phanyaro no khabai khowai lam bubagra long le siam sar long le siam sar long le bijli patia kada chiri tipra mata phanyaro no khabai khowai lam bijli patia kada chiri tipra mata phanyaro no khabai khowai lam Bubagra ki, Bubagra ki, Bubagra